दिनैनिफ्राय जोङो 10 साननि थाखाय बे जोंनि केन्द्र बाथौ फुजा मेलाखौ जोङो लाखिनाय जादों आरो बे 10 सानावनो जोंहा बायदिसिना माने कालारफुल प्रग्राम लाखिनाय जादों। कालचार प्रग्रामनिफ्राय लानानै बायदि बायदि इन्टारनेशनेल एक्सप' बिदिनो मेला बाजार आरो बायदि बायदि बर'नि माने ट्रेडिशनेल बा ट्राइबेल फुड फेस्टिभेल बेबायदि गोबां सुबिदा जों लाखिनाय जादों। बेयो जोंनिया मथा मथि बहुद आगोलनिफ्रायनो बे मोनसे जोंनियाव बिजाब दिहुननाय दङ। आं बेखौ रेकर्डखौ माने क्लियारै बुंनो हाया। दिनैसिम माने 52 बार जोङो खुंबाय। नै दा जों 52आव सोलिगासिनो आरो बे 52नि उनाव जोंहा बेबायदिनो जालांबाय थागोन। दासिम जोंनिया 52 खुंगा जाबाय। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोङो धोरोमजों लोब्बा लानानै बे जोंनि बाथौ धोरोम बाथौ सिबिसालि जिथु मन्दिर बे मन्दिरखौ जोङो बयखौबो गिबियावनो लैहोर लैहोर फैनानै आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै गाव गावनि न'खर संसार गासैखौबो जेन मोजाङै सामलायलांनो हानायनि जोंनि आफा बोराइ बाथौनियाव बोर लाफैनांगौ आरो लोगोसेनो धोरोमजों लोगोसे जोंहा गोबां बेबायदिनो हारिमु आयदा बाजार बेबायदि अनेक जों लाखिनायजों बेखायनो आङो आफादनि जानानै गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जेन जोंनि बे 10 साननि जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो जेन लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे माने फुजा खुंफुंनायाव जेन जोंखौ मदद होफैयो आं बेखौनो आफादनि जानानै बयबो रायजो राजासिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।